जोंनि केडार्स बा लिडार्सफोरनि मुङाव जे हाइनेस आरो नन हाइनेस क्राइम दङ बे गासैबो क्राइम बा क्रिमिनेल केसफोरखौ जि उइथड्र खालामनायनि थाखाय जि क्ल'जआव दङमोन बे दफा बायदियै आसाम सरकारा मोनसे कमिटि बानायदों पाब्लिक प्रसिकिउटर स्पेसियेल पाब्लिक प्रसिकिउटरनि गेजेरजों बिटिसिनि आइजि एसबिनि माने स्पेसियेल माने जि आइजिपि दङ आरो लोगोसेनो होम डिपार्टमेन्टनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो मोनसे टीम जानानै गासैबो जिखिनि थाना लेभेलाव केस दङ बे केसफोरखौ नायगोन नायबिजिरनानै वान आफ्टार एनादार उइथड्र खालामनाय आरो आसामनि बाहेराव मेघालयआव अरुणाचलाव नागालेण्डआव बिदिनो बेंगलाव बा इन्डियानि गुबुन गुबुन स्टेटआव बिथांमोननि नामाव जि केस दङ बेखौ लानानै गासैबो भेरिफाइ खालामनाय आरो उइथड्र खालामनाय बेखौ गोख्रैनो मावफुंनो होननानै बिथांमोना चिफ मिनिस्टारनि सिगाङाव बा आसामनि चिफ मिनिस्टारा डाइरेक्सन होदों आरो बेखौ लानानै जि खामानि मावनो गोनां दं बे खामानिफ्रा गोख्रैनो जागोन होननानै जों सानो दा बेखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव नैबे जिखिनि बानबुंथायफोर सोलिदों बे बानबुंथायफोरखौ लानानै जोङो स्पष्ट बाथ्रा जोङो क्लियारिफिकेसन होदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप एजेन्डाया जाबाय बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनाय रायजोनो अधिकार होनाय बर' जातिया जिखौ बर' हारिया दाबिबोदोंमोन सोमावसारबोदोंमोन बे दाबिफोरखौ लानानै दिनै जों जिखिनि दफाफोरखौ मोनबाय बेखौ मावफुंनानै लानांगोन आरो इयुनाव जिखिनि जोङो मोनबावनांगौ दङ जिखिनि लामा हान्थिलांबावनांगौ दङ जोंनि जि आल्टिमेट टारगेट बा गल बे गलखौ एचिभ खालामनो थाखाय पलिटिकेलि ससियेलि जोङो फाइट खालामलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जोङो माने जेब्लाबो खामानि मावलांबाय थागोन आरो बेयाव सोरबाया जोंखौ जुदि बुङोब्ला जे जोंखौ सारेन्डार खालामबाय गारनानै फैबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मालाबाबो गनायथाव नङा खारन जोङो मालाबाबो गाराखै जोंनि दैदेनगिरिफोरा गोदोनि जायफोर जोंनि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बे नितिखौ मालाबाबो लाबोआखै आरो जोंनि समावबो जों बे नितिखौ मालाबाबो लानाय नङा दा बाथ्राया जाहैबाय मा जे बर' हारियाव बर' समाजाव बर' जातीयताबादिखौ लानानै बर' माहारिबाद बर' हारिनि थांनाय थैनाय एसपिरेसनखौ लानानै सोर बेसेबां सिरियास आरो जायफोरा दिनै बाथ्रा बुंदों जायफोरा दिनै माने बिटिआर माने बिरोधि मोनसे दिनै स्थिति लादों बिथांमोना बेसेबां सिरियास इन रियेल सेन्स दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनांगौ आरो नायनांगौनि माने बाथ्रा दङ होननानै आं सानो दा दिनै सोरबाया जोंखौ बुंदों बा सोरबाया जोंनि बुंनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो इनक्लुसिभ मोनसे पलिसिनि गेजेरजों आवगायनानै दिनै खामानि मावबोबाय थादों आरो जायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड जेंना बर' समस्याया समाधान जानांगौनि थाखाय 2019नि जुन जुलाइ मासाव गवायाव दिल्लीयाव प्रमद बर'नि दैदेननायावनो हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमनानै स्पेसियेलि सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनायाव बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय जिहेतु बिथांमोना काउन्सिलाव दङ स्टेटआव सरकार माने नोङो सेन्ट्रेलाव एलायन्स दा बिथांमोननि स्पेसियेल इनिसियेटिभखौ जोङो आपिल खालामदोंमोन नाथाय बिथाङा इस्युनि सायाव इन्ट्रेस्ट होआबासिनो राजनितिक माखासे बाथ्रा बुंनानै उननि समाव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि हेंथायै बड'लेण्ड जाया 40 बोसोरसिम बड'लेण्ड मोना माने आरो दिनैबो बिटिआरआव जेबो गैया बिटिआरजों जेबो लाब जाया बे बाथ्राफोरखौ बिथाङा माने मोनसे स्थिति लानानै बुंबाय थादों दा बेनिखायनो सोर राइट आरो सोर रं आरो सोर राइट डाइरेक्सनाव खामानि मावदों सोर रं डाइरेक्सनाव खामानि मावदों बिनि थाखाय रायजो राजाफोरा बिजिरनानै नाय दिनै बिटिआरखौ मावफुंनांगौनि थाखाय राजनितिक परिबर्तननि बाथ्रा बुंदों आरो पलिटिकेल सेन्सनि गेजेरजों पलिटिकेल दिनै गुड गभर्नेन्सनि गेजेरजों दिनै बिटिआरखौ कमप्लिटलि एमअएसखौ मावफुंनानै जाहाथे रायजोनो जास्टिस होनो हायो गोलाव समनि संग्रामनि उनाव आनएमप्लयमेन्ट जिखिनि बेयाव सृष्टि जाबाय जों इमप्लयमेन्ट होनो हायो आरो भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै जेसेबां जेंसि दङ एंगेजमेन्ट एस्टाब्लिशमेन्ट बा संस्थापन बे गासैखौबो जाहाथे जोङो रायजो राजानो होनो हायो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावलांगोन आरो बे बेलायाव जोङो जाय जेखि बुङा मानो जोङो स्पष्ट भाबै बेखौनो बुंगोन जे बयबो जाहाथे बेबायदि सोंखियारिलायनायखौ माने खालामालासिनो सोरबाया मायबा बुंनो गोनां दङ आपत्ति दङ सोरबाया जोंजों रायलायनांगौ दङ जोंखौ लेंहर जों थांगोन नङाबा बिथांमोना जोंजों फैनानै रायलाय आरो बेयाव बबे जेंनाखौ लानानै बिथांमोना समस्या मोन्दों बेखौ जोंनो स्पष्ट फोरमायबानो जाबाय आरो नङाबा बिनि अनगायै जुदि जानला मानला माने नोङो माने खुनु बाथ्राखौनो बुजियालासिनो
पलिटिकल मोनसे इनक्लाइनेशनाव थानानै पलिटिकल मोनसे मटिभेशनाव थानानै जों जुदि बाथ्रा बुङोब्ला प्रयोजन दं होननानै जोङो बेखौ दिनै बुंनो सानो। दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो थाखाय आरो बयनिबो जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनि बा माने आफाद बा सोरनिबा व्यक्तिगत आफाद बा संगठन बेबायदि नङा। बे बर' जाथिनि आफाद, बर' हारिनि इन्ट्रेस्टआवनो, जातिनि थांनाय थैनायनि इन्ट्रेस्टआवनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दा बे बेलायाव जोङो स्पेसियेलि नैबे बिसायख'थिनि समाव बा बिसायख'थिनि आबहावानि थासारियाव मोनसे बाथ्राया भेरियास कर्नारनिफ्राय फैदों जे रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थानाय थायैखौ लानानै आरो एबसुनिफ्राय जोङो सम सम टाइम एन्ड एगेन सरकारखौ जोङो आपिल होबोदों, सरकारखौ जोङो बुंबोदों आरो जों जेब्लानो बिउरोक्रेट्स लेभेलाव बा नोङो पलिटिकेल लेभेलाव जाय बिथांमोनखौ लोगो मोन्दों जोङो रन्जन दैमारिजों लोगोसे बिथांनि जेसेबां भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जिखिनि जेलाव दङ आरो NDFB-Sनि जेलाव दङ बा NDFB जिखिनि केडार जेलाव दङ जायफोरखौ जेल टार्म होनाय जादों आरो जायफोरखौ माने जेलाव ओरैनो जोबनानै दोननाय जादों बे बाथ्राखौ जों स्पस्तयै नैबे BTR सुक्तिनि क्ल'ज 9.4 बायदियै बिथांमोनखौ रिलिज होनायनि थाखाय जिखिनि सरकारा बेबस्था खालामनांगौ बेखौ जोङो सरकारखौ नारसिनदों आरो आपिल खालामदों आरो लामाया बेनो दिनै जोङो बे जि 9.4 क्ल'ज दङ बे क्ल'जनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ मोनसे मोनसे नायबिजिरनानै बिसोरनि बे केसफोरखौ पाब्लिक प्रसिकिउटरनि गेजेरजों फोजोबनाय जागोन आरो बे मेकानिजमखौ सरकारि जिखिनि मेसिनारि दङ बिथांमोना दिनै बानायबाय। दा बेयाव NDFB-नि इस्युखौ हाइजेक खालामबाय, NDFB-नि रन्जन दैमारिखौ माने प्रमद बर'आ जोबनानै दोनबाय। बे बाथ्राफोरखौ दिनै जायफोरा बुंदों बिथांमोना बेसेबां बिबेकजों बेसेबां गावखौनो माने बै पास्ट हिस्ट्रिफोरखौ नायबिजिरनानै बुंदों जोङो माने सानस'नानै मोनाखै बा बे बुंनायफोरा सोरनिबा खुगा आरो इनसाइड सोरनिबा सेन्टेन्स नामा माने बाहायग्राया सोरबा बाहायदों आरो सेन्टेन्सखौ सोरबाया हरदों बेबायदि बाथ्रा नामा जों बेबायदि सानो। दा बेखायनो रन्जन दैमारि बिथांखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बा रन्जन दैमारिनि जिखिनि टिम जेलाव दङ NDFB-नि गासैबो जिखिनि जेलाव दङ आरो केस जायफोरा दङ बेखौ लानानै एबसुआ दिनैबो खामानि मावदों उनावबो खामानि मावगोन आरो बाथ्राया जाहैबाय मा जे NDFB-नि इस्युखौ रायबो हाइजेक खालामाखै आरो हाइजेक खालामनोबो गोनां गैया खारन NDFB-आ मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन आरो गावनो मोनसे संबिधान थानाय मोनसे आर्मस रिभलिउसनारि माने अर्गेनाइजेसनमोन। दा बेयाव रन्जन दैमारि दैदेननाय गबिन्द बसुमतारी दैदेननाय उननि समाव नोङो गावस्रानाय माने सावरायग्राया दैदेनबाय आरो धीरेन बर'आ गावस्राबाय मोनब्रै जाबाय। दा बिनि उनाव मोनब्रैयाबो भारत सरकारजों बिथांमोना सावरायदों आरो बिथांमोना चार्टार अफ डिमान्ड गथायदों आरो बिथांमोननि केडार लिस्टखौबो सरकारनो गथायदों आरो बेजों लोगोसे सारेन्डारिं सेरेमनियावबो मोनब्रैयाबो सारेन्डार खालामदों आरो बिनि उनावबो बिथांमोना जिखिनि सरकारि भाबै जिखिनि कमिउनिकेसन खालामनांगौ गावबागाव लेभेलाव खालामदों। दा बेयाव जों जिहेतु गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदों गणतान्त्रिक भाबै सरकारजों जों सावरायदों ट्राइपार्टाइट टकआव जों जिरायदों बिथांमोना इन्टारल'कुटरजों रायलायदों। दा मोननैखौबो ज' खालामनानै जेब्ला भारत सरकारा मोनसे इनिसिएटिभआव फैबाय जे वान्स फर अल डेम'क्रेटिक आरो नन डेम'क्रेटिक माने आर्मस रिभलिउसननि माने पिस टक आरो डेम'क्रेटिक मुभमेन्ट एबसुनि माने जि माने पलिटिकेल टक बेखौ जयेन्टलि मोनसे टेबोलाव लाबोनानै जयेन्ट इनिसिएटिभआव बा इनक्लुसिभ मोनसे एक्सारसाइसनि गेजेरजों बिसोरनि दाबिफोरखौ बिसोरनि राइट्स बिसोरनि प्रिभिलेज बा जोंनि जिखिनि एसपिरेसन बा दाबि दावा दंमोन बेखौ वान्स फर अल बि आरो एबसु जयेन्टलिबो पलिटिकेल लेभेलाव टक जादों। दा बेखाय दिनैनि तारिखाव बे हाइजेक खालामनायनि कुनु बाथ्रा गैया खारन बयहाबो गावबागाव डिमान्ड दङमोन आरो गासैबो आफादखौनो इन्डिपेन्डेन्टलि गबिन्द बसुमतारी हान्जाखौबो इन्डिपेन्डेन्टलि भारत सरकारा रायलायदों आरो रन्जन दैमारि बिथांमोनाबो मेम'रेन्डाम होदों बेखौ लानानैबो रायलायदों माने NDFB-Sआ सुक्तिनि सिगाङाव फैदोंब्लाबो बिथांमोननि डिमान्डखौबो लानानै सरकारा रायलायदों जों मिथिनायाव आरो धीरेन बर' बिथाङा जिखिनि दाबि होदों जिहेतु बिसोरो मोनसेयानोमोनखा दाबिया बिसोरना एखेमोन गावस्रानायनि उनावबो बियो दाबिया फ्राय एखेमोन। दा बे दाबिफोरखौ लानानै डिसकास खालामदों आरो बे समावथ' रावहाबो आपत्ति गैया दिनैबो आपत्ति गैया जोंथ' आपत्ति खालामनायखौ दिनै नुवाखै
बा बेयाव जोंहा माने गोजोननाय गैया होनना बुंफेराखै रावबो बाथ्राया जाहैबाय मा जे साइडनि मानसिफोरा बुंदों बा सोरबा बिथांमोननि माने जायफोर पलिटिकेलि मटिभेटेड पलिटिकेलि जायफोर माने इनस्टिगेशनाव दङ बै मानसिफोरासो दिनै माने पलिटिकेलाइज खालामनो थाखाय बे एकर्डखौ माने बिथांमोना माने न'हायर खालामनो थाखाय बे बाथ्राफोरखौ बुंदों दा बेनिखायनो हाइजेकनि जि मेटार बेयो टटेलि बेसलेस आरो इलजिकेल हाइजेकनि बेयाव कुनु बाथ्रा गैया एबसुआ गावनि माने मेमरेन्डामखौ लानानै जोङो गावनि लामायाव पलिटिकेल टक खालामदों एनडिपि इन्टारल'कुटरजों पिस टक खालामदों आरो जइन्ट मोनसे प्रसेसआव हम मिनिस्टारनि इनिसिएटिभआव 27 जानुवारियाव 2020आव अमित शाह आसामनि चिफ मिनिस्टार आरो माने फाइनान्स मिनिस्टार आरो गासैबो संगठननि लिडारफोरनि प्रेजेन्सआवनो बे सुक्तिया जादों दा बेखायनो बे बाथ्राया माने बेसलेस 2 नम्बर बाथ्राया जाबाय रन्जन दैमारिखौ जेलाव जोबना दोननायनि बाथ्राखौ जेरैबायदि बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जिखौ खामानि मावबोनानै जोङो नुबोदों रन्जन दैमारि बिथांनि न'आवबो जोङो सम सम जोङो प्रमद बर' बिथां आरो आं आरो जोङो जयै माखासे बाथ्राफोरखौ जोङो सुक्तिनि सिगाङाव जोङो रायलायदों आरो बे रायलायनायफोराव नैबे जिखिनि स्पेसियेल कर्टआ माने बिथांखौ जेल टार्म होबाय माने ट्रायेलाव सोलिगासिनोमोन फास्ट ट्रेक कर्टआव बे फास्ट ट्रेक कर्टखौ लानानै जोङो रायलायदों आरो बिनि उनाव जेल टार्मखौ घोषणा खालामनाय जादों दा बे बाथ्राफोरखौ लानानै जों सिरियासलि डिसकास खालामदों सेभारेल टाइम्स रन्जन दैमारिजों जोङो न'आव बा गुबुन गुबुन जायगायाव जोङो लोगो हमना रायलायदों अनजालि दैमारि बिथांजोंबो जोङो सम सम जेराव लोगो मोनो जों रायलायदों आरो लोगोसेनो रन्जन दैमारि बिथांखौ आङो खेबनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जेलाव लोगो हमदों आरो बिनि उनाव जोंनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो जेलाव लोगो हमदों आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जोङो जाहाथे बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनो हायो भारत सरकार आरो आसाम सरकारा जिहेतु बिथाङा सासे बिग्रायारि दैदेनगिरि आरो दिनै सान्थि सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर क्लजनि गेजेरजों बिथाङा दिनै माने उदां अख्राङाव लांदां अख्राङाव फैनो मोननांगौ आरो इभेन बिथांनि केसा उननि समाव सोलिबाय थायोब्लाबो भार्डिक्टनि टार्मआ सोलिबाय थायोब्लाबो बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै गावनि न'आवनो थानो हानाय बेबस्था खालामनानै होनांगौ बे लेभेलसिम डिसकासना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सरकारनि माने जिखिनि मेसिनारि दङ सरकारनि जिखिनि माने जायखौ सरकार माने रान खालामो मेसिनारिफोर दङ बिथांमोनजों बा अफिसार आरो पलिटिसियानफोरजों जोङो सावरायनाय जादों दा बेखायनो रन्जन दैमारिखौ सोरबाया जेलाव सोना दोनदों बे बाथ्राया नंखाय आरो बेबायदि बाथ्राया मालाबाबो जानो हाया खारन मोनसे कर्ट प्रसेस जे कर्ट प्रसेसा कन्टिनिउ सोलिनानै दङमोन बयबो माने मोनसे इनिसिएटिभआव फास्ट ट्रेक कर्टखौ बन्द खालामनांगौ होननानै जोङो आपिलबो होनाय जादोंमोन आरो फास्ट ट्रेक कर्टआ जुदि भार्डिक्ट होआमोनब्ला दिनै जोङो माने जोबोद खाफाल गोनां जागौमोन जे रन्जन दैमारिया एनादार बेबायदि भार्डिक्ट मोननो थाखाय माने कुनु कारनाव भार्डिक्ट मोननाय नङामोन बा भार्डिक्ट मोननायनि परिबेसानो फैनाय नङामोन जिहेतु फास्ट ट्रेक कर्टनि भार्डिक्टआ एकर्डनि सिगांनो जाग्रोबाय आरो बिनि थाखाय बिथांखौ भार्डिक्ट होनानै दोनबाय आरो बिनि उनावसो एकर्डआ जाबाय एकर्डनि सार्थआव बा सान्थि सुक्तिनि सार्थआव बिथांखौ 1 मास माने सरकारा बेल आपिल खालामनानै लानानै थांबाय आरो बिनि उनाव बेल टार्मआ जोबनायनि उनाव बयबो आपिल खालामदों जे सरकारखौ दिनैबो जों आपिल खालामदों जे बिथांनि बेलखौ एक्सटेन्ड खालामनांगौ बा बिथांखौ पेरलाव हरो बेलाव हरो बा गासैबो भार्डिक्टखौनो एगजेम्पसन खालामनायनि थाखाय कर्टखौ माने सरकारा प्लि खालामनांगौ होननानै जोङो बुंनाय जादों नाथाय कर्ट प्रसेस आरो नैबे जि माने भार्डिक्ट आरो लोगोसे सरकारि मेसिनारि बे बिथांमोननि गेजेराव जि आन्डारस्टेन्डिं बे आन्डारस्टेन्डिंआ थारैनो जायाखै आरो बिनि थाखायनो बिथांखौ जों दिनै लांदां उदां अख्राङाव जों मोननो हायाखै दा बेखाय बे जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर'आ बिथांखौ जेलाव सोनानै दोनदों दिनै बिथांमोननिनो केडार बा दैदेनगिरि माखासेफ्रा दिनै बुंबाय थादों गोबाङानो बुङाखै माखासेयाल' बुंदों दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दुखु मोनदों आरो बेखौ दुखु फोरमायो आरो बे जुक्ति गैयै मोनसे बेसलेस बाथ्रा आरो बिनिखायनो बेसलेस जे प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि बा बर' हारिनि बै समाव दैदेनगिरि दिनैबो दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेयो गोलाव सम दैदेनदों बड'लेण्ड सोमावसारनायखौ दैदेनदों आरो दिनैबो बिथाङा बिटिआर सान्थि सुक्तिनि उनाव बर' हारिनि थाखाय बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बिथांनियाव ओरैबायदि एजेन्डा ओरैबायदि मोनसे गाज्रि साननाय गैया सोरखौबा सोरनिबा सायाव बिथाङा माने फाव फान्दायनो बेबायदि गैया होननानै आङो सानो खारन
दुलाराय बर' फरायसा आफादनियाव माने बेबायदि मोनसे कुनु हिडेन एजेन्डा गैया सोरनिबा सायाव जोङो कनस्पिरेसि खालामनाय आरो बियो जोंनि जुरिसडिक्सन बा जोंनि माने बाउन्डारिनि बाहेराव कारन बे कोर्ट मेटार बे सरकारि मेटार बे जुडिशियारि मेटार आरो जिहेतु जोङो बे प्रसेसआव जिहेतु गैयामोन बिथांमोनासो बे प्रसेसआव दङमोन माने बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पष्ट बुंदों जे बेबायदि फाव फान्दायनाय मानसिफोरखौ माने मिसा बाथ्रा बुंनानै माने गादलेन होनाय बा मानसिफोरनियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर'खौ माने मुं बांसावनाय बेबादि बाथ्रानिफ्राय जोंनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा माने बन्द' खालामोब्ला मोजां आरो बेखौ जों आपिल खालामो बिथांमोना बे बाथ्राफोरखौ बुंनाङा बन्द' खालाम कारन जोङो रन्जन दैमारि आरो बिथांमोननि जेसेबां केडार लिडार आरो NDBSनि जेसेबां लेडार किडार गासैखौबो जोङो जेलाव थानायखौ ज'यैनो जुजिनानै नांनानै नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों जों दिहुननानै लाबोनांगोन दा बेखायनो जोंहा ज' खामानि मावनांगौ बे मावनायाव जुदि बादा होयोब्ला आल्टिमेटलि जोङो जि खामानिखौ मावनो थांदों जि खामानिखौ जोङो साक्सेसफुलि मावनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों लाबोनांगौ बेयाव थारैनो बादा जागोन आरो आङो प्रश्नसो खालामनो लुबैयो जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों जोंनि सोमावसारग्रा लिडार आरो जोंनि केडारफोरा बै दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय गजानो लुबैना लुबैया आरो दिनै जेबादि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों सोरखौबा षड़यन्त्र खालामनाय सोरखौबा फाव फान्दायनाय सोरबा बिनि सायाव माने सोरखौबा ब्लेम होदों बै दैदेनगिरिफ्रा जे दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावदों एबसुआ जे दिनै खामानि मावबाय थादों जोंखौ जुदि रायोब्ला दिनै प्रमद बर'खौ रायोब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दायित्वआ प्रमद बर' हारसिंल' नङा गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारि बा रन्जननि जि टीम बा सावरायग्रा माने फेरेंगानि जि टीम दङ बा धीरेन बर'नि टीम बा एबसुआ आफाद हिसाबै जों बयनिबो दा बेयाव जोङो जुदि एकर्ड खालामग्रा मानसिफोरा सिगनेटरिफोरा मोनसे सासे सिगनेटरिया गुबुन सिगनेटरिखौ जुदि दाय होयोब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसना साक्सेसफुलि जानाय नङा आरो बेयाव सरकारासो खाबु लागोन दा बेखायनो बे दाय होलायनाय बे खामानिखौ जोङो ज्राब गारनांगौ आरो कुनु कारनाव इलेक्सन मेटाराव पलिटिकेल बाथ्राफोरखौ लानानै दाय होलायनाय हाबाफारिखौ जाहाथे जोंनि रावबो केडार आरो दैदेनगिरिफ्रा मावा बेखौनो एबसुआ दिनै जोङो स्पेसियेलि आपिल खालामो आरो नोंथांमोनखौ जोङो अपेन हार्टजों जोङो आपिल खालामो नोंथांमोना जुदि मायबा बुंनो गोनां उसुबिदा जुदि दङब्ला जोंखौ लिंहर नङाबा जोंजों रायलायफै जोङो बिनि सायाव खामानि मावगोन आरो बबेबा जायगायाव सोरखौबा जुदि लोगो हमनांगौ सोरखौबा जुदि बुंनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे जायगायाव थांनानै रायलायनो बुंनो प्रेसार होनो थाखाय जोङो अलवेज जोङो रेडि